हायो रन्जन दैमारि, जर्ज बर' आरो एनडिएफबिनि सावरायनाया, रन्जन दैमारि सारमोननि गनायनि सावरायनाया माखासे पारसेन्टसिम आवगायबाय होननाय खोथाखौ आं नोंथांमोननो दिनै फोसावगोन। गोबाङा एसेब्लाबो गोसोआव रिलिफ मोननो हागौ। खुलुमबाय रायजोफोर, बे समाव गासैनिसिमबो अन्नाय आरो सिबिनायखौ फिन खेब बावहरफिननानै, मानगोनां दिपेन बर' सारा सिएमजों माबा मोनसे बुंजादोंमोनब्लाबो दिनैसिमबो जेननाय लायाखै, नाजागासिनो दङ। आरो फारसेजों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि बिथां गेदेरमा सारमोनाबो नाजागासिनो दङ। दा सिएमआ माखासे मानसिफोरनि सिगाङाव मा बुंदोंमोन मानगोनां दिपेन बर' सारखौ, अब्लाबो जे सारा गंग्लायनानै थायाखै, आं बेखौहाय नोंथांमोननोबो फोरमायनो नाजागोन। बिनि सिगां माखासे भिडिअखौ आं होगोन। बेयावहाय बुंनो गोनाङा बेसो, दिनै जोंहा बर'फोरहा माखासे मोननांगौफोरखौ मोनजोब्बाय होननानै आं सानो। मानो होनोब्ला जोंनियाव नंखायबो नङा, माखासे गोजोना फैबायबो जानो हागौ, बेखौ जों बयबो मिथिगौ। दा खोथाया बेसो, जों बर'फोरनि गेजेराव जेसेबां गिदिङो नुयो, बयनियावबो थाङोब्ला बांसिननियावनो नुनो मोनो थाखा फैसानि प्रब्लेम, हा फाननो दावराव, नाथाय हा बायग्रा मानसि गैया। हाया दं, हाखौनो फाननो हाया, बायग्रा मानसि गैया। बायग्रा मानसिया मानो गैया? हाखौथ' लानो गोसो, नाथाय थाखा फैसा गैया। सोरहाबा गथ' गथायखौ फोरोंनायनि हा फाननो दावराव, माबा मोनसे फाननो दावराव, इभेन पार्टिजों खोथा गैया। सोरबा बिपिएफनियानो जा, सोरबा इउपिपिएलनियानो जा, सोरबा बिजेपियावनो जा, कन्ट्रेक्टार बा बिजनेसमेनफोरहा पार्टि थाया। जायनो सरखार फैयो बेजोंनो गोरोबनानै थानांगौ जायो। दिनैनि दिनाव सोरखारजों गोरोबनानै थादोंब्लाबो खायफा मानिया ओरैबायदि हालोदाव गोलैनानै दं, जों थुक थाक फिसा फिसौ मानसिखौथ' दोनथ'बाव, खायफा ओरैबायदि हालोदाव गोलैबाय जे हा दं बिथांमोननाव, नाथाय हाखौ फाननो हाया। गावसिनि बिजनेसखौ रान खालामनो सोरबाबा लन लानांदों खौथि थाखानि, सोरबाबा हा फाननो हाया, सनाखौ बन्दक होनांदों, सना फाननांदों। नैबे मानो जानानै फैखो जोंनि गेजेराव? दा गोबांथार जों खोनानो मोनो, नुनो मोनो जे गेदेर गेदेर खामानि जोंनि बिटिसिनि सिङाव बा बिटिआर एरियायाव ओंखारो, फैयो, मोनदों। नाथाय बेफोरखौ बांसिनै बैफोर गुबुन जायफ्रा जोंनि बर' नङा, बैसोरसो मोननायखौ जों खोनागासिनो दङ। मानो, मानि थाखाय बिदि जादों? ना बिथांमोना पारसेन्ट बुरजा होनो हायो? बर'नि कन्ट्रेक्टारफोर, बर'नि बिजनेसमेनफोरा फैसा होनो हाला नामा, जायनि थाखाय खामानि मोनला? गोबांना बिला पेन्डिंबो जानानै दंबो होनो खायफा, दुखु फोरमायो जोंनि सिगाङाव खायफा खायफा। माबोरै जाबावनो फंबाय, जेब्ला बर'आनो मावदोंमोन, मोनोमोन, थाखा फैसाफ्रा ग्लाब ग्लाब बर'नि जायगायावनो बाहायोमोन, अब्ला बैफोर फिसा फिसौ बेफार फालांगि खालामग्रा, मैगं थाइगं फानग्रा, फिसा फिसौ जि जोम गस्लाफोर फानग्रा, बैसोरबो थांनानै थानायनि मोजां स्कपखौ मोनदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव मा जाखो? गैया। दखानाव जिरायनानै थायो, सानसेयाव सोरहाबा 300, 350ल' हाजिरा जायो। नै बेफोरबायदि दुखु फोरमायनाय। Not only बर' फिसा फिसौआथ' बिजनेसमेनफ्रा, इभेन गुबुन जाथियाबो। नाथाय बे मानो जानांदों, बेखौ नोंथांमोना थारैनो कमेन्ट होनो हागोन। नोंथांमोनाबो एसे साननानै एनालाइस खालामनानै मोनोब्ला। जिखुनु जा, दिपेन बर' सारखौ सिएमआ मा बुंदोंमोन, आं बेखौ बुंगोन। बिनि सिगां मानगोनां दिपेन बर' सारा मा बुंदों, ससे आं होग्रोनि। एनडिएफबिनि जिखिनि केडारफोरनि केस, भुटाननि साद'आ गबाय बयनिबो इनिसियेटिभआव, आरो नागालेण्ड, अरुणाचल, मेघालयआव केस दङ, बेखौ बोरै उइद्र' खालामनो हायो? फारसेथिं नोङो नेपालाव सासे दङ दाबो जेलाव, बेखौ बोरै लाबोनो हायो? एनआइए 60 जन केस, बिथांमोनखौ बोरै गहोनो हायो? रन्जन दैमारि, जर्ज बर' आरो अजय बसुमतारी बिथांमोननि, खर्गेस्वर बसुमतारीमोननि बे साद' बिथांमोनखौ जेलनिफ्राय बोरै बर'ननो हायो? 14 बोसोर, 15 बोसोर, 13 बोसोर जाबाय। बे बाथ्राखौ जों स्पस्थ'यै बुंदों आरो बेयाव गिबि मन्थ्रिया पजिटिभ नट होदों। बेनि थाखाय माखासे हमवर्क तयार खालामनाय जादों आरो खोब सम्भब जोङो जुदि बयबो पजिटिभलि मावलायनो हायोबा गोख्रैनो जोङो जोंनि दैदेनगिरिफोरखौ लांदां अख्राङाव मोनगोन। बेनि थाखाय एसे धैज्य हमनांगोन आरो बेनि थाखाय जोंनि नाजानायाबो कन्टिनिउ जानांगोन। खोथाखौ जों बुंबाल' जाया, खिन्थु बेनि थाखाय जों इन्टारनेलि। सरकारखौ बबे लेभेलाव जोङो एमब्रेस खालामनो हायो, बेसे गिदिर बाथ्रा। 592 मार्टियार परियाला फैसा मोनबाय। 628 परियालनो फैसा होनो थाखाय सरकारा आरोबाव मोनसे लिस्ट रेडि खालामदों। आद्रा थाबावनायखौ जोङो बयबो ज' नांनानै जुजिनानै लाबोनांगोन। नोंथांमोना नुबाय आरो नैबे आंनि बाथ्रा नङा। दाख्लैहाय इउनाइटेड फराम अफ एक्स इन्डिया बेयाव सावरायदों सिएमजों आरो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो माखासे सोद्रोमा सावरायदों। नों बावहाय सिएमआ बुंदों जाहैदों डाइरेक्टनो मानगोनां दिपेन बर' सारखौ, नों मानो बिजेपिनि एगेन्स्ट बुंबाय थायो माखासे मानसिफोरनि सिगाङावनो। थ' बेबायदि बिदि बुंजासेयावबो जे मानगोनां दिपेन बर' सारा दिनै बर' हारिनि थाखाय मावदों, खोथा बुंदों, बिनि थाखाय सारनिसिम रोजा रोजा साबायखर आंनिफ्राय बे आरोना। माखासे मानि जा बिबुंथि, नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि गोसोजों कमेन्ट होनो हागोन। लाभ इउ अल।